बिनानावखौ लोगो मोननानै Thank you so much. नोंथांखौबो साबायखर बावहरो जे बर' इउटुबार्स मिटआपआवहाय नुजाथिफैनो हानायनि थाखाय आरो लोगोसे जोंनि प्रग्रामाथ' बिराद मेहेर गोनां जागासिनो आरो बिराद मोजां मोनदों लोगो मोननानै गासिखौबो थेंक इउ आं बुंनो सानो जों इउटुबार हिसाबै नोंथाङा एक्टिभ जानांगौ माबोरै एक्टिभ होननानै बुङोब्ला जोङो पस्ट खालामनाय लोगो लोगो जोंनि कमेन्ट्सखौ चेक खालामनायखौ बारा एसेबां मा होनो जुदि नोंथांनियाव सम दङब्ला नोंथाङा कमेन्ट्सखौ रेसपन्स होयोब्ला गासैनिखौबो माखासेया बुंनो जे जोंनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होजोबनो हाया माबा हाया बिदि होननानै खिन्थु जुदि जेब्ला चेनेला एसे देरो अब्ला एसे बारा कमेन्ट्स फैनाय जायो नालाय बेखायनो माने रेसपन्स होनो हाजोबा खिन्थु बेनि मिनिङा बे नङा जे जों बहुत लेभेल जाबाय एटिटिउड जाबाय जों कमेन्ट्सखौ रिप्लाइ होनो हाया बे नङा आरोना स' गोबां मिसआन्डारस्टेन्डिं थायो इउटुबारफोरनि सायावहाय स' बेनिफ्राय आंनि बुंनाया जे स्पन्सरशिपनि थ्रुयैबो जोङो बिदि अल्ड भिडिअस बा प्रडाक्टसफोरनि भिडिअस बिदि लाबोनो हायो आरो बेयावहाय जोंहा मोनसे मोजां इनकाम जायो आरोना आरो कलाब इन्स्टायावबो खालामनो हायो नोंथांनि इउटुब इन्स्टायावबो खालामनो हायो फेसबुकआवबो खालामनो हायो आरो इउटुबजों लोगोसे इन्स्टायावबो रां खामायनो हायो आरो फेसबुकआवबो खामायनो हायो आरोना नोंथाङाबो मिथिखागौ बेखौ स' कलाबनि सोमोन्दै आं खिथाबाय आरो स्पन्सरशिपनि सोमोन्दै खिथाबाय आरो दा आंनि बुंनांगौआ जाहैबाय दसे सम थागोन नामा माने दायो इम्पर्टेन्ट टपिकआव फैदों नालाय कन्ट्रोभार्सिनि सायावहाय जाय एन्ट्रिजिमाया बिनि सायावहाय बा फंनैसो बिबुंथि होनो नागिरदों अननानै खोनासंलाय जाहाथे बे जों बयबो खोनासंलायनानै जाहाथे जोङो बुजिलायो आन्डारस्टेन्डिं जालायलायो दिनैनि टपिक जों दा कन्ट्रोभार्सिनि सायाव रायलायनोसै मालाबा मानसिया जों मानसिथ' मोननै आइथिं थानाय जुनाराबो लायनो मालाबा गाबदों स' जों मोननै माने थोंनै आइथिं थानाय हिसाबै जों माब्लाबा बुंफ्लाङो माब्लाबा गाबलेफ्लाङो स' बेयावहायनो कन्ट्रोभार्सिफोरा स्टार्ट जायो बे नङा माने मा होनगोन बुंफ्लांनायाथ' बुंफ्लांखायो मालाबा स' बेवहाय निमाहा बियोब्ला जों बेफोर निमाहाखौबो होनो रोंनांगौ जेरैहाय सोरबा जुदि गाज्रि भिडिअ होबाय थाग्रा बे मानसिया जुदि मोजाङाव फैनायब्ला जों बेखौ इनसाल्ट होनाङा जों बेखौ मा होनो मटिभेटसो खालामनांगौ जे दे जेबो नङा पास इज पास बेबायदि साननानै जों बेखौ मटिभेटसो खालामनांगौ बे नङा जे नोङो बेबायदि भिडिअ बानायमोन नों दासो मानो बिदि खालामो बेबायदि होननानै जों बेखौ इनसाल्ट खालामनाङा जुदि बेबायदि होननानै जों इनसाल्ट खालामोबा बेबायदिनो जेब्लाबो माने चेन्ज जानाय नङा आरोना स' कन्ट्रोभार्सिनि सायाव मा होनबावनो आङो जों बयबो बर' इउटुबार्स हिसाबै बयबो खौसेथियाव फैनांगौ बयबो ज' जानांगौ जों बिदि मिथिया बुंबाय जे ज' जानानै जोङो सोरखौबा हेल्प होबा बिराद माने मा होनो जों सासे जेरैबायदि हेल्प होबा बेनिख्रुइ बांसिन जों ग्रुप वाइसआव खामानि मावोबा बांसिन लाब जागोन आरोना जोंहा थ' माबाफोर जुदि सोरबा इउटुबारनि भुल नुदोंबा बेखौ डाइरेक्ट कल खालामनानै बा डाइरेक्ट भिडिअनि गेजेरजोंबो बुंनांगौ जे बेबायदि नङा नोंनिया एसे भुल जाबाय बेबायदि आरोना रस्टिं खालामबाबो माखासे रस्टिंनि रुल्स थायो बा माखासे माबा टेकनिक थायो आरोना रायलायनाय बुंनायनि बेखौहाय मोजाङै मिथिनानै खालामनांगौ आंनिफ्राय बे मोनसे खावलायनाय आरो ओमफ्राय माखासे इउटुबारफोरा नुजाफैनो हायाखै बेखौ जों गाज्रि मोना माखासे पार्सनेल खामानिफोरबो थायो हिसाबै आरो जायफोर नोंथांमोना नुजाथिफैनो हादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर नोंथांमोन फैयामोनब्ला जोंनि बे मिटिङा मेहेर गोनां जानाय नङामोन आरो आं बिराद गोजोनदों बेबायदि इउनिटियाव फैनायखौ आरो गुबुन हारिफोरनाथ' बिदि इउटुबार्स मिटआप बेफोरबायदि प्रग्रामा जाखाबाय थायो नालाय स' जोंनाबो बे फार्स्ट टाइम दंमोन गोसोआव थासिगोन लाइफआवहाय आरो माबाफोर सोंथि सोंनांगौबा सोंनो हागोन आरो मोनसे खोथाखौ आं बिराद दुखु मोनदों जोङो पार्सनेलि जोंनि मेलेमजों बा जोंनि गियानजों बबे बुस्थुआ गाज्रि बा बबे जिरादा गाज्रि बबे जिरादा मोजां बेखौ जों साननो हायो खिन्थु मालाबा भिउआर
भिउवार्सफोरा मिसलिड जानानै जुदि सोरबा मोजां मानसिखौबो जुदि गाज्रि मोनोबा बै सासे इउटिउबार बैखौ सापर्ट होनो बायो मानो होननानै बुङोब्ला जोंखौ जों जुदि सापर्ट होयोबा जोंनि भिउवार्सफोरा गाज्रि मोनगोन नामा बेखायनो जों गेजेरावनो थानोसै खिन्थु बे बुस्थुखौ आं मोजां मोना मानो होनना बुंबा आं माने डाइरेक्ट अपेन माइन्डेडनि मानसि हा सोरखौबा जुदि आं मोजां मोनदोंबा आं डाइरेक्ट बुंखायो बिदि नङा जे सोरबा भिउवार्स आंखौ नायनाय नङा बैजों सापर्ट होनायखाय नायनाय नङा बेबायदि नङा माने गावहा मेलेम दङ गावहा बुजिनो साननो हानाय गोहो दङ थ' नोंथांमोना मालाय सोरबा भिडिअ गाज्रि बेबायदि साननाङा आरोना सोरबा गाज्रि आखुनि बुंबानो गाज्रि बेबायदि गावहा मेलेम दङ साननो हानाय गोहो दङ थ' गावनि पइन्ट अफ भिउजों क्लास खालाम मालायनि पइन्ट अफ भिउजों नङा दा गोबाङानो प्रकाश बिथांखौ गाज्रि मोननानै दङ जे बिथाङा इउटिउबनि सासे सापर्टार हिसाबै बिथाङा रमियाव लादों बिदि प्रम'ट सारा जोंहा रमियाव थायो बेखायनो बिसोर स्पन्सर खालामदों नामा बेबायदि होननायखौ आं बिराद दुखु मोनदों आरो प्रकाशआ दाल' नङा भाई सिगांनिफ्रायनो बिराद खस्थ' खालामो आरो बिराद हेल्प होबोदों जोंथ' मैया दाख्लैनिसो हेल्प होगोन बेखौ सिगांनिफ्रायनो गावनि फैसाजों नङाबाबो माने इजि नङा नोंथांमोना मालाबा प्रकाशनि खामानिखौ मावना नाय बा नोंथांमोना साननो हागौ प्रकाशनि थाखाय प्रकाशखौ मा होनो तारिफ खालामगासिनो बा बाख्नायगासिनो दङ जोंहा प्रान्जलबो दङ आरो दा देरहासार इस्लारि बा जेम्सआनो होन बा एमजिआनो होन बिथांमोनाबो बयबो सापर्ट खालामो खिन्थु बेवहाय जे जोङो सिगांनिफ्राय सापर्ट खालामबाय थानाय मानसिखौ माबा मोनसे बुंफ्लांनायाव गाज्रि मोननो नाङा आरोना मानसियाथ' बुंफ्लांखायो नालाय दा मानसिफ्रा बिदिनोसै माने सिगांनिफ्राय मोजां मोजां खामानि मावबाय थाबाबो जुदि मोनसे गाज्रि फिसा खालामोबा बे गाज्रिखौनो लानानै बुंबाय थागोन आरोना बे गाज्रिखौनो लानानै सोंखारिबाय थागोन खिन्थु जोङो बेखौबो गोसोआव लानांगौ जे बे बिथाङा सिगांनिफ्राय मा मावबोखो सिगांनिफ्राय मा खालामबोखो जोंनि थाखाय बिथाङा जों बर' हारिनि सोरबा सोरबा सुबुंफोरखौ हेल्प खालामनानै जुदि मोना जेबो मोना बिथाङा मोनसे थांखि लादों थ' बे थांखि लानायनि गेजेरजों बिथाङा मासखौ उठायगोन थ' दायो बिथाङा मासखौ बर'थ'आ जेबो नङा बिथांनि थांखिया थाबैनो साक्सेस जाथों बिथांनि चेनेलनि नामा जाबाय बर' जब इनफो प्लिज गासिबो जायफोर इउटिउबार दं बिथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बिथांनि थांखिखौ एचिभ खालामना हो जाहाथे जों बिथांनि मोखांखौ थाबैनो नुनो हायो